सेस लाबोदोंहां 70 टाका जानो नायना बासमती राइस इ साइजखा जस सामा दंखायोहाय फिसा फिसा मा बुस्थु बेलाय बाबा ट्रेन जुग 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 कहाँ जाएगा गुवाहाटी लामदिं करकाटिं ayo सिराजुलिसो करकाटिं लामदिं गुवाहाटी पाय जों खोनाय मोनोमोन जुग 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 रेलगाड़ी जाय करकाटिं लामदिं गुवाहाटी पाय कल कमला खाय कल खाय होनलायनाय मोनो लाय खर'खौ नायनो दाबा ड्राइभारलाय साबेसे थायोबालाय सासेल' थायोलै ट्रेन गारिखौ बोरैसो सोंदान मोनथिया लायखै नायनो अरिजिनेल बायदि नुखायोहाय नै अरिजिनेल गिदिर मोनसे दङला अरिजिनेल बायदि खाथियाव साफले होय होनबा नै बाबानि ट्रेन गारि अरिजिनेल आं सालायदोंब्रा सालायबासो मोजां अरिजिनेल बायदि नुखाथारो नायबा आखाइजों सालायो नामा जुग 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 टूट गया जॉइन भी कर सकता है क्या दिखाओ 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 वाव कैसा है रे आगे बम जानो बा दखानाव थाबाय ना माखासे दखानाव बे ग्रीना ड्राइभार माथो बे ग्रीन बायदि नुवाखैब्रा मबाइलाव माथो माबालाय ग्रीन नुदों सब तेल टंकी है ना उसको नीचे में रखो ना पीछे में रखो हो गया दासो जादों जुग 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 ट्रेन गारि गाखोनो ना मा होनोमोनथाय बेखौनोथ' होनदां माने नाबा ग्रिनसोमोन ना बाबा बे बिथिं दंमोन माखासे खोमा सिफायजोब्बाय फिसालानिफ्राय अबाव जानाय बिसोरालाय ट्रेन गारि गाखोनो खमला जालांनो सेल्फि लालांगोन आयु गबायसो एबा इदिबो खालामजायो बाबा आयु हाबाब जों खालामफिनदो सोबानो जायो आरो थख' थख'सो मोनो मोनसे मोनसे गारि मानसि ओंखारदों मानसि गाखोदों स्टेशनाव थाबैनो एबार